Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरग्रोनाय थालायबाय। दिनैथ' बयबो मिथिखागौ सरस्वती फुजा जायो। दिनै जों फिसाजोनि थाखाय एसे बावनो नागिरदों आरोना। आं दा जगार लागासिनो नै। फिसाजोनि थाखाय आरोना एसे बावनानै होनोसै। ओमफ्राय दा स्कुलावबो थांनो दावराव जाबाय दं। ओमफ्राय दा मानसिया दुगैनानै न' सिङाव दङ। खुलुमग्रानि अबस्थायानो गोजांबाय मा? ओमफ्राय मा गस्ला गानगोन? मा गस्ला गाननो? मा गस्ला नागिरनोसै ना आङो? जासिगोनानो दे माबार। जाबो जा दख'ना गानबाय मालाय दख'नासो गानोनो। ओमफ्राय गथ'नो मा होनो सरस्वतीनि गस्ला गोदान बायनानै होनाय जादिया आं थांनायानो जादियाबाना। ओमफ्राय बेखौनो गानबाय गथ'आ बोरायखौनो दख'नासो गानोनो। इयाव होआ इदि लोंखोन्दाखौ इयावसो थायो इयावसो दे बेखौ होनदो दे दै सारनोसै दे आंबो दै सारनो दे माबा सारनायानो जायो इखौ लानानै माबादो माबा मोनजाफेरि बायदि मानो गियान गैया नामा